क'क्राझार हिसाबैथ' जोंहा गिनांगौआनो जेबो गैया। क'क्राझाराव माने 12टा समस्तियावबो 85%खौ बिपिएफआनो मोनगोन। रन्जित बसुमतारियाथ' आंनि थाखाय समस्या गैया, खालि बियो मोनसेल' सेंग्राफोरखौ बाहायनो नागिरदों, दस्रानिफ्राय सेंग्रा लाबोनानै लकेल सेंग्राफोरखौ दमन खालामनो नागिरदों। माइन'रिटि भटआ बिपिएफनिखा आरो आंजों सासेबो माइन'रिटिया गाज्रि गैया आरो लोगोसे रेभिनिउ इएम नालाय हा मोनगोन होननानै बयबो थांदों, खिन्थु भटआव बेनो होआ। जाय नेताफ्रा रांखावरिनि थाखाय माने लुबिया बिथांमोना फेरेंगाखौ लाबोनो नागिरदों। जिहेतु फेरेंगानाव थाखा दं, सालानि नानो बेफार खालामनो जोङो बावखुंग्रिखौ हगारनाय नङा। गोहो गोरा हिसाबैथ' राजनितिबाबो जोंनो दंखायो, बिपिएफआ दंखायो बावखुंग्रियाव। सेकेन्डआव हयथ' इउपिपिएलआ थांगोन, थार्डआव कंग्रेस थांगोन, बिदिनो बिजेपि थाङोबा बिजेपिआसो सेकेन्डआव थांगोन। आं गिबियावनो जे बाक्सानि दावदाराव जिरायनाय पिएमबि बडिनि बिथांमोनखौ आरो बिसेसकै जोंहा पार्टिनि प्रेसिडेन्ट आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ धन्यबाद होबाय। जिहेतु 22 जननि नाम बिलाइ जे फोसावबाय, बे फोसावनायाव बावखुंग्रि समस्तिनिफ्रायबो आंखौ फोसावनायनि थाखाय धन्यबाद होबाय आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जे बिपिएफआ जेखौ आंनि सायाव आस्था खालामनानै बिसास खालामनानै जे नाम फोसावदों बेखौ निस्सय आङो मोगथाङाव जाफुंनो थाखाय जेब्लाबो थियारि आरो जाफुंसार जागोन। आंथ' आवगायनिफ्रायनो साखाफाराखा, रायजोनिफ्राय 52%खौथ' जोंहा मोनखानानै थादों, बेनिफ्राय बारायनो थाखायसो आङो सेस्था खालामबाय थादों आरो बयबो रायजो राजाया जोंहा जयैनो दं। सोरबाफोर गामसा गानहैदोंमोन सोरजोंबा खिन्थु गासिबो आंजों जगाजग जाफिननानै फैफिननो गासिबो खोथा होदों आरो लासैनो फैफिनजोबगोन। रन्जित बसुमतारियाथ' आंनि थाखाय समस्या गैया, खालि बियो मोनसेल' सेंग्राफोरखौ बाहायनो नागिरदों, दस्रानिफ्राय सेंग्रा लाबोनानै लकेल सेंग्राफोरखौ दमन खालामनो नागिरदों। निस्सय लकेल सेंग्राफ्रा बेखौ गाज्रि मोनगोन आरो आङो बुंनो सानदों जोंनि गासिबो बावखुंग्रि समस्तिनि रायजो राजा बिथांमोनखौ जोंहा सालानि नानो बेफार खालामनो जोङो बावखुंग्रिखौ हगारनाय नङा आरो बेफार खालामनो जोङो राजनिति गेलेनो बावखुंग्रिखौ होनाय नङा। बेनिखायनो जोंहा लकेलनि रायजो राजाया बे फैयोबा साबसिनसो जागोन। थगायनानैथ' जेबो लाब गैया। माइन'रिटि भटआ बिपिएफनिखा आरो आंजों सासेबो माइन'रिटिया गाज्रि गैया। बिथांजों इएम थांनाय आरो लोगोसे रेभिनिउ इएम नालाय हा मोनगोन होननानै बयबो थांदों, खिन्थु भटआव बेनो होआ। बयबो आंनो खोथा होबाय, जोङो मिटिङाव थांदोंबाबो बिथांनो भट होआ आरो जोंहा गासिबो बिपिएफआवनो थागोन होननानै खोथा होदों। गोहो गोरा हिसाबैथ' राजनितिबाबो जोंनो दंखायो, बिपिएफआनो दंखायो बावखुंग्रियाव। सेकेन्डआव हयथ' इउपिपिएलआ थांगोन, थार्डआव कंग्रेस थांगोन, बिदिनो बिजेपि थाङोबा बिजेपिआसो सेकेन्डआव थांगोन। दा बिजेपिआ टिकेट होना होआ आङो थोंजोङै मोनथियाखै, खिन्थु बिजेपिनि गोबां बिथांमोना होदों, बुंदों टिकेट होगोन। दा टिकेट होयोबा बिथांमोनासो सेकेन्डआव थांगोन। बिपिएफआ बर'नि जानानै खुनु अननाय मावाखै आरो बर'नि जानानै खामानि मावदों आरो जों गोदोनिफ्राय खामानि मावबाय थादों आरो दासिमबो बर'नि भटआ थिगैनो बर'फोरनाव बिपिएफनावनो गोलैगोन। 85%खौ बिपिएफआनो मोनगोन माइन'रिटि भटखौ। आङो खनब्रै फेजेनबोखाबाय, खनब्रैयावबो रावबो गोरलै नङामोन आरो दिनैसिमबो रावखौबो गोरलै होननानै आङो राजनिति गेलेया। बयखौबो राजनिति हिसाबैनो गेलेनानै निस्सय रिजाल्टआव जोङो मोजाङैनो मोजां देरहानो हागोन। मोननोथ' हायाखै, खारन लकेल गथ' गेलेनो नागिरदोंमोन। दा बावहाय माखासे ब्लकनि नेता, जाय नेताफ्रा रांखावरिनि थाखाय माने लुबिया बिथांमोना फेरेंगाखौ लाबोनो नागिरदों। जिहेतु फेरेंगानाव थाखा दं आरो बिथांमोनखौ बे जाय ब्लकनि नेताफोर बेरायबाय थादों, आं बेखौ दानि नङा खेबब्रै फेजेनखाबाय आरो बिसोरखौ जेनग्रा होननानैसो रायजोफ्रा सिकिउरिटि होखायो। निस्सय बेथ' क्लियार खोथा। माने क'क्राझार हिसाबैथ' जोंहा गिनांगौआनो जेबो गैया। क'क्राझाराव माने 12टा समस्तियावबो माने बिपिएफआनो देरहागोन आरो गुबुन जिल्लायावबो जों देरहानो सेस्था खालामदों आरो निस्सय देरहागोन।